जोङो एनडिपि जानानै नोंथांमोनखौ बेखौल' खावलायनो नागिरदों जोङो जेराव कअर्डिनेशन कमिटि थाखाबाय कअर्डिनेशन कमिटिया थिरांथाबो लाबाय बबेबा मोनसे बर'नि राजखान्थियारि हान्जाजों जोङो आखाइ हमलायनानै फैगौ बिसायख'थियावहाय रायजो राजानि साननाय हनाय लुबैनायखौ मावफुंनो थाखाय राजखान्थियाव एबा इलेक्सनाव बाहागो लागोन इन्डिपेन्डेन्टलि। नंखायनो नोंथांमोना जेबो आफसुस दाजा, नोंथांमोना जास्ट बेखौल' खालाम खौसेथि हिसाबै जोङो सोरनो होयोब्ला जोंनि जा मावनांगौ मावनानै मोननाय फिथाइखौ राननानै जानो हागोन, सोरखौ देरहाहोयोब्ला बर' हारिनि इयुननि जा मिजिं बे मिजिंखौ जाफुंहोनो हागोन। आं बेखौ सर्टलिसो बुंदों। दाना खौसेथिनि बाथ्राखौनो आं एसे बुंबावनो नागिरदों। दानि बावैसो जोंनि रिसिपसन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ बिबारजों बरायदों। जाय आइजोआ बिबारनि लुखौ सोरजिदों बे मोनफ्रोमबो बिबारा खोन्दो खोन्दोयै ज' जानाय मोनसे बिबारनि माला रायजो राजानिसिम खावलायदों। नोंथांमोना बर' हारिनि बारफा बारफा बिबार, मोनसे बिबारनि मालायाव मोनसे बिबारजों जेरै नांजाबनानैसो माला जायो, बेफोरबायदिनो नोंथांमोना खौसे जुदि आखाइ हमलायनानै दावगालाङाब्ला जोंनि बे मोनब्रै एनडिपिनि खौसे जानानै जा बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थिरांथा लादों राजखान्थियाव आखाइ होनो होननानै बे खिन्थु जाफुंनाय नङा। नंखायनो नोंथांमोननि खौसेथियासो जोंनो गोनांसिन। जोङो दिनैनि दिनाव मोनसे समाव जोङो प्रि हिस्ट्रिकेल पिरियडनिफ्रायनो नायबोयोब्ला बर'खौ नुयो बर'आ जेब्लायबो बर'फ्रा लिडारनि उन उन फल' खालामो। खिन्थु दिनै जोङो दैदेनगिरि एबा लिडारफोरखौ बासिनायनि सम फैदों। नोंथांमोनानो बासिनांगोन फेरेंगाया माबायदि, नोंथांमोनानो बासिनांगोन प्रमद बर' बिथाङा माबायदि। फेरेंगाया जुदि समाजनि मोजां मावग्रा नङा बायदि नुदोंब्ला बिनि आगु हिस्ट्रिखौ स्टाडि खालामनानै दिनैनि हिस्ट्रिजों जुदि नोंथांमोना रुजुनो नागिरदोंब्ला बा इयुनखौ दाखांनो नागिरदोंब्ला ओरैबायदि मोजाङै बिजिर जेन बे फेरेंगाया बा सोरबा प्रमद बर' बिथाङा हारिनि मोजां खामानि मावनो हायो। बिजिरालासिनो दैदेनगिरिखौ मालाबाबो दैदेनगिरि होननानै गनायनानै दाला। जोङो राजखान्थिगिरि नङा, जोङो हाग्रानिफ्राय फैनायखौ जों थोंजों बुंनो मोजां मोनो आरो जों थोंजों मावजानायखौ जों मोजां मोनो। नंखायनो नोंथांमोना मोजां मानसिखौ जेब्लायबो सायख', गाज्रि मानसिखौ होनानै सायख'नानै नोंथांमोननि बै बर' हारिनि इयुननि जा मिजिं बे मिजिंखौ मालाबाबो फैमाल खालामना ला। गिबियाव आं मोनसे बाथ्राखौ खौसेथिनि बेलायाव बुंनो नागिरदों। 17 जौथायाव जोंनि जारिमिनगिरिफोरा बेखौ गोबाङानो गोसोखाङा, आंबो सासे जारिमिननि फरायसा हिसाबै बेखौ गोसोखाङामोन। सासे आसामिस लिरगिरि नुमलि गौरी होननाय नायजाब बिजाबाव लिरनानै गालांदों। बिजाबनि नामा नुमलि गौरी आरो बे नुमलियानो बर' राजखुंग्रिमोन, देरसुंनि बिनानावमोन। जेब्ला आहम राजाया बेखौ खुंख्राखौ फेजेननानै देरसुंखौ राजउलाफादाव फज'नानै बिनि बिनानाव नुमलिखौ लानानै फैदोंमोन, नुमलिया बिखा सौयै गाबदोंमोन। बि ओरैबायदि गाबदोंमोननो लिरनाय ड्रामानि खोथा आं बुंदों, बेसेसिम सैथो आं बेखौ मिथिया, खिन्थु नुमलि गौरीया जे सैथो बियो हिस्ट्रियाव दङ। ओरैबायदि गाबदोंमोन, बियो गाबनानै गावनि दानाय सिखौ आर'नाइ, दानिसो नोंथांमोना जोंखौ आर'नाइजों बावदों, बे आर'नाइखौ बिसिफ्लेनानै बुंदोंमोन, आं मालाबाबो बर' हारिखौ बर' बिमाखौ गुबुन हारिनो फाननानै गुबुन हादोरनो फाननानै आं गुबुन राजाजों हाबा जाया। फंबाया, आं बे बाथ्राखौ मानो बुंनो नागिरदों, देरसुङा रियेलाइज जादोंमोन गावनि बिनानावखौ बन्दकआव होनानै बियो बर'नि राजा जादोंमोन। खुंख्राया जेब्ला जेनो फैयो, बिनि उनाव देरसुङा राजा जायो। देरसुङा बिनानावखौ बन्दकआव होनानैसो राजा जादोंमोन आरो बियो राजा जादोंमोनब्लाबो खुसि गैयामोन।
बिनानावनि रावाव बिनानावा गर होननानै बुङो आसामिसाव गराव खरंनि सिङावहाय थानानै बाथौ फुजा होदोंमोन। बाथौ फुजायाव बियो गावनो देवदिन जाखांनानै गरायाव गाखोनानै थुंग्रि सिबै सिबै आहम राजाफोरखौ फेजेननानै जोबथायाव बियो गरनिफ्राय बारजुमनानै सुइसाइड खालामनानै थैदोंमोन। आंनि खावलायनाया बेनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां रोखोमनि राजा ओंखारनो हागौ। हारिखौ बन्दकआव होग्रा राजा, बर' बिमाखौ बन्दकआव होग्रा राजा, बर' फिसाफोरखौ बर' बिनानावफोरखौ बन्दकआव होग्रा राजा। बेनि थाखायनो बर' बिमाफ्रासो सांग्रां जानांगोन। जाय बर' बिमाफोरा, जाय बिनानावफोरा, जाय आबौमोना हरसेनि गेजेरजोंनो गावनि आखाइजों थुननाय थावख्रिनि खुन्दुंखौ हरसेयावनो दासे दानानै गावनि फंबायनो, गावनि बिदानो, गावनि बिसायनो, गावनि बिमाय बिबथैनो दावहायाव नांनो सुथुरनि बेरेखायै थुलुंगादोंमोन। बै बिमाया दिनै जुदि खौसे जायाब्ला आं बुंगोन पार्सनेलि बर'आ हाजार हाजार बोसोर फैयाथों मानो थांनाय 5000 बोसोराव जोङो जा खोमानांदों बेनिख्रुइ बांसिन खोमानांगोन। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि स्कलारफोर बुंनाय बायदि 2040नि गेजेराव पृथिबियाव प्राय 45 to 48 रावल' थागोन होनदों। जोङो साननो गोनां जादों बै माखासे 700सो राव जोबनायनि गेजेराव 700सो हारि गोमालांनायनि गेजेराव बर' हारियाबो जोबलाङाथ'। बेनि दायित्वआ बर' बिमाफोर नोंथांमोना जोंखौ नोंथांमोननि आसि थुनाय फोरोंनानै नोंथांमोननि हारि सिबिनायखौ माबोरै सिबिनांगौ बेखौ थुलुंगानानै हाग्रायाव जों अस्त्र हमनानै थाहैदोंमोन हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनो होननानै। दिनै जोङो हाग्रानिफ्राय सान्थि नागिरनानै फैदों। नाथाय बे सान्थिखौ आरो बर' हारिनि अराय गोजोनखौ फोथांना लाखिनायनि दायित्वआ बै जोहोलावफोरनियाव नंलिया, जोहोलावजो आरो बिमा माहारिनि आखायावसो थासिगोन। बेनिख्रुइ साबसिन लामा जुदि सोरबा दिन्थिना होयोब्ला आं बिखाखर होननानै बुंगोन, वेलकाम बानायगोन। सोरहाबा जुदि लामा होनो हायोबा बिमानि दैदेननाय, बिनानाव बिब'निख्रुइ दैदेननाय साबसिन लामा जुदि सोरबा दिन्थिनानै होनो हायोब्ला आं खोब खुसि जागोन आरो बिखाफोर जानानै आं गनायना लागोन। खिन्थु आं मिजिं खालामा बिमानिख्रुइ साबसिन लामा दिन्थिगिरि बे पृथिबियाव दङ होननानै। जेखियानो जायाथों थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो मा मोननो हाखो आं बेखौ बुंनो नागिराखै। खिन्थु मोनसे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि माखासे जोंनि सांबादिक बन्धुफ्राबो बुंनो नागिरो। যোৱা BSc একৰ্ডৰ দ্বাৰাই BTSc একৰ্ডৰ দ্বাৰাই বড়োসকলে কি পাইছে আৰু BTR একৰ্ডৰ দ্বাৰাই বড়োসকলক আপোনালোকে কি আনিবলৈ বিচাৰিছে বা কি আনিলে? বিৰাট কুৱেশ্যন, বিৰাট ধৰণে ক্ৰিটিকেল কুৱেশ্যন सोंनो नागिरो जोंखौ। आं बेखौनो बुंनो नागिरो गोबाङा बुङो NDPफोरा बर'नि अनगा गुबुन हारिनि बयनिख्रुइ गाज्रिसिन सुथुर होननानै। गोबां लिरगिरिफोरा गावसोरखौनो सकल आसामिस गावखौनो स्ट्रं आसामिस होननानै सकल आसामिसफ्रा बुंनानै लाग्राफ्रा गावखौनो बयनिख्रुइ देरसिन इसोरनिफ्राय थिनहरजानाय हारि होननानै बुंना लाग्राफ्रा आं सोंखारिनो नागिराखै। दिस इज ए हिस्ट्रिकेल फेक्ट। ओरैबायदि लिरदों NDPआ बयनिख्रुइ गाज्रिसिन आफाद जाय आफादफोरा हिउमेनिटी होननायखौ मिन्थिया। गोबां जोंनाव हिस्ट्रिकेलफोर दङ बिथांमोना मा लिरदों, मा थांखिजों लिरदों। 1970आव जेब्ला बुंदोंमोन অসমত এটাই ভাষা, এটাই সংস্কৃতি, এটাই জাতি আছে, সেইটো অসমীয়া। 1970 যদি बेखौ बुङोमोनब्ला 1972-73आव रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टआ मालाबाबो जायामोन। दाखालिनि 1983आव जानाय घटनाया जोंखौ बिडिसि होननानै होखारनो नागिरामोनब्ला 1986आव नामला सारनि दैदेननायाव मालाबाबो आर्म स्ट्रागलआ जानाय नङामोन। माने हिस्ट्रिया बेखौ बुंनो नागिरो बे नङाब्ला बे जायामोन, बे नङाब्ला बे जायामोन। खिन्थु बर'फोरा शान्ति लुबैसोला,
लास्ट 5000 इयार्स बर'फ्रा बे हायावनो रायजो जाबोदों, बे हायावनो जोनोम जाबोदों, बे हायावनो जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि होननानै गायसननानै दिनैबो दंबाय दङ आरो जोङो सान्थियैनो खर'निफ्राय खारै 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 हाजो खर'आव फोथार हाजोआव नांथाबनानै दंफैजोबो। थामहिनबा जोङो सान्थि लुबैयोमोन, नाथाय जोबथा समाव नोंथाङा मोनसे एग्जाम्पोल नाय, जिबौखौ नोंथाङा एदावबा जिबौ